खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार यूट्यूब चेनेलनि जानानै बरायबाय। दैजिं फेस्टिवला रानिं वे सोलिगासिनो। बेयो दैजिं फेस्टिवला दिनै फैयै फैयै 90 सानाव दिनै आगान होबाय। बेवहाय आङो मोनसे स्पेशली मुभमेन्ट जायखौ जों मा होनो जोबोद एक्साइटेड मोनसे आलफ्रेड बसुमतारीनि सिल्भार प्ले बटन बेखौ आनबक्सिंआव बिथाङा जोंखौ लेंहरदों आरो बिथांनि जे नैबे सिल्भार प्ले बटन बेखौ जोङो नायनो मोनगोन। थ' जोबोद एक्साइटेड जादों आरो बर'नि मादाव बिथाङानो सासे नैबे सिल्भार प्ले बटनखौ मोननाय। थ' नोंथांमोना नैबेहाय नुनो मोनदों बेनो नैबे सिल्भार प्ले बटन बेखौ दसे समनि उनाव जों बेखौ बेखेवनायखौ नायगोन आरो जोबोद माने एक्साइटेड जादों बेखौ नायनो थाखाय आरो बियो बर'नि मादावनो गिबिसिन जागोन आरो जोंबोदि फार्स्ट टाइमावदि जों बेखौ नुनो मोनगोन जोबोद माने गोसोखौ थुलुंगानाय मोनदों आरो बिथांखौ आं स्पेशल साबायखर बावदों आरो नोंथांमोनखौबो आंनि चेनेल जानानै बेखौनो खावलायगोन नोंथांमोनाबो जे आंनि चेनेलखौ नैबे 1 लाख साबस्क्राइब खालामनायाव आंखौ मदद होयो आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय आरो लोगोसेनो बेखौ दांनो मोनगोन आरो बेखौ नायगोन। थ' जोबोद माने एक्साइटेड। थ' नोंथांमोनखौ आङो नैबे समाव बे आनबक्सिं खालामनायखौ नायबाय थानो थाखाय खावलायबाय। थ' लोगोफोर नायदो दसे उनाव। Hi, Happy New Year. Happy New Year. Today on this special episode, I have got very great personalities with me. As you know her, Jumuna Boro, bronze medalist in IBA Women World Boxing Championship 2019, and Jumuna team and Team Jumuna. खेवदो बेखौ ओरै हादो खेमसिजों ओरैल' बोदो ओरै। Thank you, Jumuna Boro, for opening this silver play button. Good, and again we have with me again some YouTubers, Mohilari Wide Angle and Derhasar Borosa. They also joined on this special episode unboxing of silver play button. Thank you so much for joining. And I want to thank each and every one of you whoever have subscribed my channel and have supported me. Without your help, this would not have been a possible one. Thank you so much, and in future again you'll support me, and whoever have not subscribed, please do subscribe and help me to complete 1 million subscriber so that again I'll receive another gold play button.